गोजोन बेलासिनि रादाबाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनै 2001 मायथाइनि 27 सान फैदो होमबा गुबै आयदायाव। दिमा हासाव जिल'नो सोमोनांथाव दि उदखारनि गुलि गावनाय जाथायाव 7 ट्राक सालायग्रानि जिउ खहा। गोबां अखा हानायनि जाहोनाव बुरलुंबुथुर उसिफावनाय दैया साखाथि ओनसोलखौनो लोमसावदों। रायजोफोरनि गेजेराव दासिम 7 जिल्लाफोरावनो लोमसाव जानानै दङ। तालिबानआ 140 आफगान सिखफोरखौ भारताव फैनो हास्थायनायखौ दबथायदों। सिखफोरा मोनसे धोरोमारि फोरबोआवनो बाहागो लानो थाखाय भारताव फैनो थियारि जादोंमोन। बिफा फिसाज्लाया गान्दानि गं फालांगि खालामनो थांनायावनो पुलिसजों हमजादों। नगाव पुलिसआ हमनानै सानै फालांगियारिनि मुं उसिक आली आरो कायरुल इस्लाम होनना मिथिनाय जायो। गुवाहाटी नोगोरमायाव ड्राग्सजों लोगोसे आइजोखौनो पुलिसआ हमदों। पुलिसआ संदांनानै आइजोनिफ्राय गड़ 8,500 याबा मुंनि टेब्लेट बोखांनो हादों। मेघालय सरकारा दावबायथिलिनि सोलोंथाइ फसंथानफोरखौ फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय खुलिफिननो फोसावबाय। गिबि मन्त्रि कनाराज सांमाया कभिडनि नेमखौनो फालिनो फोसावदों। नोंथांमोना आंनि फरायनाय रादाबखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार आरो साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनो दाबाव। माखासे मोजां गाज्रि रादाबखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।